खुलुमबाय, आं माइनाव बसुमतारी। गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि MB बड' निउसआव बरायहरग्रोबाय, लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय। नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब। नोंथांमोना अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ, थांनाय मैया अरां नेसनेल पार्कआव मोसानि गाग्लोबनायाव फरेस्ट गार्ड धानमनि डेकानि जिउआ खहा जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। गसाइगावनि 2 नं सेरफांगुरि जाहेर आलीआ सासे मोसौ बेदर सिखाव फालांगिरिखौ हमदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गंसे AS16D 5853 स्प्लेन्डार गंसे मटर साइकेलजों ल'ड खालामना लाबोदोंमोन मोसौ बेदरखौ। मैया फुंबिलियाव पद्मबिल गामिनि जायगायारि सुबुंफोर आरो बजरं दलनि सोद्रोमाफोरा मोसौ बेदर सिखाव फालांगिरिखौ हमनो हायो। जेब्ला जायगानि सुबुंफोरा गसाइगाव पुलिसनो खौरां हरो अब्ला पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैयो आरो सुबुंखौ पुलिस थानासिम लाना थाङो। बरपेटा लामानि सिमाजों नांजाबनाय लहानि दालांआव सासे लाइमोना दालांनि गोजौनिफ्राय दैमानि गेजेराव बाज्रुमनानै गावखौ फोथैना लादों होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला साननि समाव बरपेटा लामानि सिमायाव थानाय लहानि दालांनि गोजौनिफ्राय दैमायाव बाज्रुमनानै सासे सेंग्राया दैमायाव बारसोमना जिउ गोमायो। U14 साब जुनियर गार्ल्स नेशनेल फुटबल चेम्पियनशिपनि थाखाय पानेरि रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशननि 4 बर' गेलेगिरिफोरा सायख'जानायखौ मिथिना मोननाय जादों। U14 साब जुनियर गार्ल्स नेशनेल फुटबल चेम्पियनशिपनि थाखाय आसाम टीमनि गेलेगिरि महरै पानेरि रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशननि सिङाव थानाय गान्दाखुंगुर फुटबल क्लाबनिफ्राय गासै 4 गेलेगिरि जिउमा दैमारि, दोहोरोमस्रि बर', सनामाया बर' आरो भुमिका बर' बिथांमोना सायख'जादों होननानै मिथिनो मोनदों। बिथांमोननिसिम गाहाम हामलायनाय जासिहरबाय। फिन आरोबाव जम्मु काश्मीराव गावलायनाय जाथाय जादों। भारतनि सान्थ्रि आरो उदखारिनि गेजेराव गिथावनायै गावलायदों। सान्थ्रि आरो उदखारिनि गेजेराव गिथावनायै गावलायनाय जाथायाव जायगायावनो 3 उदखारिफोरनि जिउआ खहा जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। गहपुरनि कलाबारियाव मासे अजगर जिबौ बोखांनो हादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बायकुन हाजरिका मुंनि सासे सुबुंनि न'आव दाउ जाबाय थानाय समाव हाग्रा बिफाननो गोख्रैनो खौरां हरनानै बिफानगिरिफोरा अजगरखौ रैखाथियै बोखांनो हायो। अजगरनि गोलावथिया 11 फुट आरो बेनि गिलिरथिया 25 निफ्राय 30 किल'ग्रामसो जागोन होननानै मिथिहोदों। सानजा दिल्लीनि जगतपुरी ओनसोलाव सा 50सो दावबायारिफोरखौ लाबोनाय गंसे DTC बासआ हरखाब अर खामनानै सिलिंखार जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। भेरगाव आसाया 9थि करम परब खुंफुंनो जानजि खाफ्रादों। मैया बानजाय रायदाव आफादनि मावख'खौ बेखेवबाय। मावख'खौ बेखेवना होयो बानजाय आफादनि आफादगिरि अशोक तातिया। फैगौ सेप्तेम्बर दाननि 20 खालाराव सानसेनि मेहेरगोनां बायदि हाबाफारिजों खुंफुंगोन 9थि करम पर्व फोरबोखौ भेरगाव दखरा आसा ACMS आरो रायजोनि हेफाजाबाव भेरगाव साहा बागान मजदुर संघनि नब्लाङाव खुंफुंनो थाम-थिम खालामनायखौ मिथिनो मोननाय जादों। मैया आफगानिस्तानाव 5.7 मेगनिटिउड गोहोनि बांग्रि मावदों। आफगानिस्तानाव 5.7 मेगनिटिउड गोहोनि गोख्रों बांग्रि मावनाया जायनि गोहोमा दिल्ली NCR सिम सोमावग्लुंदों होनना मिथिनो मोननाय जादों। गुजरातआव गोबांथार अखा हानायनि जाउनाव दैबानाजों सा 28 सुबुंनि जिउ खहा जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। मैया मेजर ध्यानचन्दनि गोसोखांथियाव साइ कमप्लेक्स क'क्राझाराव हायुंआरि गेलेमु सान फालिदों। स्पर्ट्स अथ'रिटि अफ इन्डिया STC क'क्राझार आरो क्रीडा भारती क'क्राझारजों खुंजानाय बे हाबाफारिया गोसो गुदुं एथलीटफोर, कचफोर आरो गेलेमु मोजां मोनगिरिफोरखौ ज' खालामनानै साइ कमप्लेक्स क'क्राझाराव हायुंआरि गेलेमु सानखौ फालिदों। सासे बर' फेशन डिजाइनार आरो फालांगियारि अनजिमा बर'आ 2017 मायथाइयाव माहि जागायजेननायनिफ्राय मोनसे जौगाफुनाय फालांगियाव जाफुंसारै दाफुंदों। सासेल' खामानि मावग्रा आरो
3 लाख रांनि गिबि रां थिसननायजों जागायजेननानै बिथांजोनि दिल्लीयाव थानाय लेभेलआ दा ₹2024 लाखनि बोसोरारि फालांगि खालामगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। सा 6 आरिमुगिरिफोरखौ खामानि होनानै बर'नि ब्रान्डआ भारतारि सल'बाथाफोर आरो खुगा सल'बाथाफोरजों थुलुंगाखांजानाय आखाइजों एमब्रयदारि खालामनाय दख'ना आरो गुबुन दोरोङारि गाननाय जोमनायनि थाखाय मुंदांखा। बिथांजोआ बर' दोरोंफोरखौ संरैखा खालामबाय थानायजों लोगोसे आखाइ इसान दिहुनथायफोराव फेहेरनो सानथांखि बानायदों। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। नोंथांमोना नुनो मोनसिगोन थैसाम 2 मुंनि गोदान बर' सावथुनखौ। दिनै 30 आगस्तआव आसामनि गुबुन गुबुन सिनेमा हलाव थैसाम 2 सावथुनखौ आबुङै दिन्थिफुंनो साखाफारा खालामनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।